आं थाखायाखै हेल' एभ्रिवान वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल खुलुमबाय लोगोफोर आंनि इउटुब चेनेलाव गासैखौबो फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय बेनिफ्राय नै दिनैयो जोङो पार्लार गोदानखौहाय नायनो थांनो नागिरदों एसे दरजानि खामानि दंनो जाबायनो माने ओमफ्राय बेखौ नायनो थांनो नागिरदों ओमफ्राय बेखौनो नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामसै होननानै भिडिअ बानायबाय बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना जों दा नै ट्रेन लामा थाबायनानै थांगासिनो खरनि एम्बु नालाय नै थाबायफेराखैमोनबो ना ट्रेन साइथिङाव गिलुं थाबायदों आरो आङो मालायसो सिगां बिमा फिसा सानैजो थाबायखायो नालाय नै ट्रेन स्टेसना नुहुरनायानो स्टेसन दासो सान्ति मोनबाय आं साया मोनफिना गोलोमनायखाय भिउआ मोजांथार मोनफैबाय दखानारिनो दिहुनना हानाय होनबा थाबनो नायखांबाय लोगोफोर दरजाया रानिखाय एसे प्रब्लेम जाबाय दरजाया कादा रानाखैनो ओंखायनो एसे लेट जासिगोन आरोबाव मा खालामनो उपाय गैया सानस्क्रिन जागोन ना जबिसनि दंना गैया मानिसो दं पानिपुरि जानायनि सिगां माबा पानिपुरि जाखांनानैसो जानांगोन लोगोफोर पानिपुरि थुमनानै फैबाय बिराद गोबाव जाबायमोन आं जानो लुगैनानैनो मा जाना दंमोन जानोथ' जेनेबा दखानखौ मोनबाय थाखादोंमोन ओमफ्राय इसे बोरैबा लेथ्रा नुनायखाय जायाखैमोन आरो आङो ओमफ्राय नै दा दिनै बर'फोरनि आराम साफा बानायनाय नुबाय नालाय ओमफ्राय जाबाय आरो गोथावआथ' जादोंमोन मोजाङानो साफामोन आरो साफा सुफामोन थाम्फै बालाबुलाबो नङामोन ओमफ्राय पकरिबो लाबोदो ओमफ्राय मा होनो साना भाजाबो लाबोदो ने राजा दा जाहैनोसै जोङो रुमाव थांनानै थावा इनिखौ बांद्राय गोथाव जाया बायदि मोनखादोंमोन आं दहाय होनायालाय माथो गोथाव जादोंमोन मा थेख्ला इनि नङामोनदां बियो नै लोगोफोर इखौ जानोसै जोङो बिदिबा लोगोफोर आङो आंनि दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'लायनोसै जानोसै एसे जों सानजौफुआव ओंखाम जायाखै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनलायसिगोन बाय बाय